प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म बे समाव नोंथांमोननो नैबे समाव दान्दिसे सम आङो नैबे थांनाय 2021 मायथाइनि डिसेम्बर दाननि 8 अक्ट' मोनानि 8-9 रिंगासो समाव नैबे दलंनि सिङाव मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन। थारैनो बे जाथायनि सायाव गोबाङानो मिथिबाय, नाथाय बे जाथाय जाखांनायनि उनाव बे सुबुङा मा जानानै दङ थारैनो जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिजोंनि नायगिरि बिथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो लुगैबाय थानायलाय बे समाव जोङो नैबे दालां सिङाव जिथु मानिफ्राय जानायमोन, मानो जादोंमोन बेखौ गोबाङानो मिथिगौ। थारैनो बे समाव बे जाथाय जाखांनायनि उनाव दा नैबे मेसिनफ्रा दाबो बेबायदिनो दङ। थारैनो नैबे मेसिनफोरखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। थारैनो जों बिनि सायाव सोरखौबा दाय दस होनो सानला। थारैनो बे दाय दसनि गेजेरजों दाय दसनि बिजिरनाय बेखौ बयबो मिथिखाबाय। बे दाय जाय मावदोंमोन दायनिगिरि बे बिजिरसालियाव बिजिरजागासिनो आरो बिनि सायाव जितु सरकारि पुलिस प्रखाखना बेनि सोमोन्दै माखासे खामानि मावगासिनो। थारैनो बे समाव जोङो बेखौल' मिथिनो नाजासिगोन, जाय सुबुङा मोगा मोगि जानांनाय बे मोगा मोगि जानांनाय सुबुंनि न'खराव थांनानै बिथाङा दा मा अबस्थायाव दङ बेखौल' जोङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिहोनो नागिरदों। थारैनो बे नैबे दलंनि सायाव जानाय बे मोगा मोगिनि माखासे नुथायफोरखौबो जोङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिलांगोन। न'खराव जोङो फैदोंमोन बिथांनिफ्राय खौरां लानो, जे बिथांनि न'खराव जों हाबफैबाय, लांगोनायाव हाबबाय। दा बिथाङा बे समाव जिहेथु ट्रिटमेन्ट खालामखांना फैनानै दङ। थारैनो बिथाङा जोङो थांनानै दं होननानै बयबो मिथिगौ, नाथाय मा अबस्थायाव दङ जों बेखौ नैबे बिजोंनि गेजेरजों रोखा रोखायै खिथानि। बिथाङानोमोन डिसेम्बर दाननि 2021 मायथाइनि डिसेम्बर दाननि 8 अक्ट' खालि जिहेतु जोंनि बे सिमेन्सापुरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सेरेन दलंगुरि, बे सेरेन दलंगुरियाव जानाय बे जाथाय जागिरि बिथाङानोमोन। आदानि नामा मा नाममोनलाय? बडा बसुमतारी। बडा बसुमतारी। जेब्ला बै समाव नों जाथाय जादोंमोन, जाथाय जाखांनायनि उनाव दा नोंनि देहाया माबायदि जानानै दं? दाथ' बारा मोजां जायाखै। आखाइखौ लिंग्रा नुदों? आखाइया बारा माबानो हाया। थाबायबा जों माबायदि नुयो बेखौ जों नायना लानि। भिडिअ केमेरा पार्सन बिनाराम बसुमतारी बिथांखौ मोजाङै दिन्थिनो थाखाय खावलायबाय। बिनिख्रुइ आरो साबसिन थाबायनो हागोन ना हाया? नोंना दा देहायाव मा प्रब्लेम जानानै दं? थारमाने बे सायो बे दाफनानिफ्राय ओरैजाय आखाइ, ओमफ्राय आथिङा माने बारा गोसा थाबायबा गोलैनो नागिरो मानसिया। बेलेन्स गैया जायो। ओमफ्राय डक्टरनावथ' ट्रिटमेन्ट खालामखांबाय। दा डक्टरा नोंनो मा रिजाल्ट हरदों? माबायदि बे नोंनि जिहेतु साइड फारसे माबा खहा जानाय बेयो मोजां बाव फैफिनगोन ना फैफिना बुंदों ना बुङाखै? बुंनायाथ' बुंदोंमोन, बाव माने खनसे लिहरदों आरो ना। आरो माने खालामनो चेकआप खालामनो थाखाय लिंहरदों। लिहरफिननो चेक खालामनो थाखाय। बेनिफ्राय जिहेतु नोंनाव गुलिया हाबनानै दंमोन, सानबेसेनि उनाव बख'नो हानाय? बेखौ 8 दिनसो जादों। 8 दिनसो जादों। गोदोनानि माबाया हामनानैसो उनावसो माबादों। गुलिखौ दिहुननाय। गुलियाव बिथिं थाहैनाय होनदोंमोन? हारायाव दाब। नैबेजों हाबदों। केमेरा पार्सन बिथांखौ जुम खालामनानै दिन्थिनो थाखाय गिदिंनो आरो नैबे गोदोनाजों हाबनानै गिदिंलाय नैबेयाव थाफैदों। थारैनो बेयाव जोङो दाबो दागोखौ मोननो हागोन। नैबेथिंसो बेजों हाबनानै नैबे दाफोना सिङाव, हारा सिङाव, हारानि मोदोम सिङाव हाबना थादों आरो हारानि मोदोम सिङाव हाबना थादों। बेयाव जोङो गस्ला खुयोबा हयथ' बिनि सिनखौबो जों नुनो मोनगोन। सायो नामा? सायोलै, उन्दुनो हाया हराव उन्दुनो हाया। फारसेल' उन्दुनांगौ जायो। नैबे दागो, थारैनो नैबे दागोखौ जुम खालामना दिन्थिनो थाखाय नैबेजों हाबनानै थारैनो बेजों फैनानै नैबे हारा सिंजों फैनानै नैबेयाव थाफैदों। बेनोमोन जिहेथु जोङो दिनै जों मिथिना मोनबाय बिथाङा दा बे अबस्थायाव दङ, थांनानै दङ। नाथाय फारसे अंगआ जितु अबस्थाया मोजां नङा। थारैनो गोबां माबायाव दङ, उसुबिदायाव दङ दाबो। ओरैनो ट्रिटमेन्ट खालामनानै फैबाय। गासैसो ट्रिटमेन्ट खरसाया बेसे जाखो आरो बे ट्रिटमेन्ट खरसाखौ सोर होनाय? बेखौ माबाया होदों जोंहा, रिया ब्रह्म होदों। रिया ब्रह्म होदों। बेसेसो खरसा जाखो ओमफ्राय? बेहाय थांदों 7 लाखसो थांदों ओरैनो, साराय 7 लाखसो बिदि थांदों। 7 लाखसो आरो 7,50,000 रां खरसा जादों माने ट्रिटमेन्ट खालामनायाव। दा ओरैनो मा सावरायलायनाय जादों नोंथांमोना दा न'खराव? जिनु माबाखौ आरो जेनेबा ट्रिटमेन्ट खालामखांबाय दा जोब्बाय ना आरो माबाफोर नोंथांमोननो न'खराव
माबाफोर होबावगोननि खोथा होदों नामा रादाय? बुंनायालाय बुंदोंमोन 50,000 होबावगोन होनना बुंदोंमोन आरो सिकित्सानि थाखाय। सिकित्सानि थाखाय 50,000 होबावगोन। ओमफ्राय आरो नोङो दाथ' नोंनि देहा बेबायदि जानानै दं, सोलिनो थाखाय माबाफोर रायलायनाय जादोंमोन नामा? रायलायनायाथ' जादोंमोन। 8 लाख होनाय जाबाय। बेसे होखो? 8 लाख। 8 लाख होबाय? 8 लाख दा मोनबाय? दा 8 लाखजों नोङो जितु बे अबस्थायाव दङ दा सावरायलायनाय, मिलायलायनाय, गोरोबलायनाय जाबाय आरो माबाफोर दुखु थाबावदों नामा नोंथांनाव? आंनावलाय मा दुखु थानो। दा बिथाङा जितु मोनसे जाथायनि गेजेराव बेबायदि जाबाय, दा नोंनि देहा फारसे खहा जानानै दङ, बे समाव बिथांमोनजों जानाय जाथायखौ नोंथाङा बावलांनो हासिगोन? बावलांनो हासिगोन। मानो हाया जानो, आरो एगेन्स्टआव थाबाय थानो हाया। औ बेबायदि आरो जों बयबो सुबुंसो, मालाबा जाथाया जायो। थिग बे जाथायनि गेजेरजों नोंथांना जिहेतु खहा जाबाय, बेबो इसोरनि अननायाव, इसोरा अनोब्ला निस्सय सानसे साननैनि उनाव मोजां जाबोफिनगोन। दा ओरैनो गिबिनिफ्राय दा एसेबां मोजाङाव फैसिनदोंना फैसिनाखै? दा एसे मोजाङाव फैसिनदों फैनाया, होमबाबो माने सानाय सुनाया माने आगदाथिं माने बारा जाना दं एसे। सानाय सुनाया बारा जाना दं? आगदाथिं उन्दुनो हाया। आगदाथिं खांग्राना उन्दुनांगौ। एसे थाबायलाय, जोङो केमेरा पार्सन बिथांखौ मोजाङै दिन्थिनो। नैबेनो जादों बडा बसुमतारी। बे बडा बसुमतारीया दा नैबे अबस्थायाव दं। थारैनो मोजाङा एसे बांबोदों, मोजांनिफ्राय मोजां जाबोसिनदों होनदों गावनो। थारैनो बिथांमोना रायलायलायनाय जाबाय आरो जोंनि जोंनि जिहेथु नायगिरि बिथांमोनखौ फोरमायनो गुबै थांखियानो बेनोमोन, जिहेतु बिथाङानोमोन जोंनि बडा बसुमतारी। बिथांजोंनो माखासे गोरोन्थियाव मोगा मोगि जालायनाय मोनसे एक्सिडेन्ट, सौग्रावलायनाय एक्सिडेन्ट जिहेतु बेयाव जादोंमोन। बे जानायनि जाहोनाव बिथाङा बेबायदि खस्थ' भुगिनो गोनां जादों आरो बिनि गेजेराव बिथांखौबो मोजाङैनो दा ट्रिटमेन्ट खालामना होबाय आरो खालामदों, आरो खालामनो थाखाय 50,000 रां हरबावनायनि खोथा बुंदों चेकआपनि थाखाय। आरो दा 8 लाख रां बिथांनो सोलिनो थाखाय अनसुंथाइ होनाय जाबाय। दा बेजों बिथाङा फैबाय थानाय समाव मोजाङै सोलिलांनांगोन, मोजाङै सोलिलांथों आरो बिथांनि देहाया अराय मोजाङाव फैथों, गोदो जेरैमोन बेबायदिनो जाहाथे फैफिनथों, बेखौ जों आसा खालामो। आरो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि दिनै दिन्थिनांगौनि गोनांथियानो बेनो जादोंमोन, गोबां सुबुङानो मिथिया बिथाङा थांनानै दंना थैलांखो। थारैनो बेखौ मिथिनो लुगैनायखाय जों फिन खनसे नैबे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। मानोना जोङो जोंनि बे सानजारि नोगोर सेरें दलंआव जानाय जाथाय, बे जाथायखौ गोबाङानो मिथिदों। बे बेसेबां गोसारदों आरो बेसेबां गोसारनानै मिथिसार जादों, बे मिथिसार जानायनि गेजेराव दिनै बिथाङा थांनानै दं आरो थांनानै थानाय भिडिअखौ जों बिनिखायनो बानायदों, जिहेथु जोङो सोरनिबा फारसे जानानै बानायाखै। थारैनो जोंनि दिन्थिनांगौ हाबाया बेनोमोन जे बिथाङाबो थांनानै दं आरो बिथाङा दासिम बे जिहेथु जाथाय बेफोरखौ बावनो नाजाबाय आरो बावगोन होननानै बिथाङा बुंदों। जिहेथु जि जालांबाय बेखौ बिथाङा सानदों, जानानै थांबाय, नाथाय दिनैनिफ्राय बिथाङा जेबो गोसोआव गाज्रि गोसो लायालासे बावनो सानबाय, बे खोथाखौ बिथाङा फोरमायबाय। थारैनो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनिफ्राय बिदाय लाबाय, गोजोन्थों।